खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 मार्च मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो हागोन। नोंथांनि माना गोजौ फारसे जौगालांगोन। बृष राशि। नखरनि जानाय लोंनायफोराव बाहागो मोनफागोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लाना जिंगा सिबाय थागोन। कर्क राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांलांगोन। दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा। सिंह राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे जौगालांनो हागोन। बयजोंबो सनमान होजागोन। कन्या राशि। गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानो हानाय नङा। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। तुला राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबलांगोन। सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। वृश्चिक राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुनजों बदनाम खालामजागोन। गोसोआ बायग्लिगोन। धनु राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन। मकर राशि। आसा खालामनानै थानाय सिमांफोरा मोगथाङाव महर मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि आरजिनानै लानाय रांखावरिया जामलांगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मीन राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फैमाल थांगोन। साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4 आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।